बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन BPF-आ। बिथां खाम्फा बरगयारी आरो बिथां रबिराम नार्जारिल' नङा, 7 लिडार। फेरेंगा EM बिथां रन्जित कुमार बसुमतारी, फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जोंनि बिटिआरनि, बिथाङा बुंदों 7 दैदेनगिरिफ्रा BPF ना टप दैदेनगिरिफ्रा रबिराम नार्जारिजों लोगोसे UPPL-आव जइन जानो थांगासिनो दं। खोथाया बेसेबां सैथो बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे बिथांमोना खाम्फा सारखौबो लाफादों। स' दिनैनि भिडिअ'आ दामाखा आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे बिराद सारप्राइज भिडिअ' जागोन। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे गोदान भिडिअ'आव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामदों इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। फेरेंगा मिथिखायो बिथांखौ जाख्ल'नाय गैयै होननानै। बिथाङा बे खुवारि लानाय, महल लानाय, अन्थाइ बालानि बेफ्राव पारसेन्ट लायो। बिथांखौ मिथिखायो बयबो। फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाहैबाय नालाय मिनिस्टार जोंनि बिटिआरनि। स' बिथाङा बुंदों कालि फुजानि सिगां माने गासैबो BPF-नि टप दैदेनगिरिफ्रा UPPL-आव हाबहैगोन। दा बेखौ कालि फुजानि एथम गावनायजों लोगोसे बे मोनसे दामाखा सारप्राइज रायजो राजाफोरनि सिगाङाव लाबोगोन बिथांमोना। जाय सारप्राइजनि गेजेरजों, जाय मोनसे दामाखानि गेजेरजों BPF-आ जिर' जानो थांगासिनो दं। बिथांमोना रबिराम नार्जारी टप लिडार बेखौ लादों। बेनिफ्राय लाबावदों चिराङाव होनदों। अब्ला चिरांनि खोथा रायलायोब्ला बिथांमोना खाम्फा बरगयारी सारखौबो लाफादों। मेनलि BPF-नि सासे टप लिडार बेखौ लाफादों। आरो बेखौथ' गोबां थांनाय इलेक्सन MP इलेक्सननिफ्रायनो बिथाङा बुंबोगासिनो दं। जायनि फलाव मोनसे मिडियायाव फैनानै खाम्फा बरगयारी साराबो एन्सार होनो गोनां जादों। खाम्फा बरगयारी सोर? हाग्रामा महिलारिजों लोगोसे चन्दन ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे सासे BTC जन्मदाता बिथांमोना। अब्ला बबे एंगेलजों नायनानै फेरेंगा सारा बुंदों बेखौ नोंथांमोनासो बिजिरनांसिगोन। नाथाय बेखौ बिथाङा थांनाय MP इलेक्सनावबो बुंदोंमोन। बे खोथाया रज'वाखै। नै एबारबो बुंदों, बे इंगितखौनो बुंदों जे खाम्फा बरगयारीया UPPL-आव जानो थांगासिनो दं। बेखौ दिन्थिदों, इन्डिकेसन खालामदों बे खोथाया। दा अब्ला खाम्फा बरगयारीनिसिम आं पार्सनेलि रिकुवेस्ट खालामबाय। I would like to request to खाम्फा बरगयारी सार स्पेसियली just come and speak in media and just clear about it। सैथोआ मा? बिथांजों बुंजानाय सेट बाय फेरेंगा रन्जित बसुमतारी। दा बेखौ क्लियार खालामोबा मोजां जागौ आरो रायजो राजाफोरनि थाखाय। नाथाय बिथांमोना बे खोथाखौ लानानैनो बाय इलेक्सनल' नङा, BTC इलेक्सनावबो मोनसे दामनानै होगोनलाय। माने बेजोंनो जोंनाव फैखाजोबसिगोन जाखाजोब्बाय होननानैनो BPF-नि भटखौ लांनायनि षड़यन्त्रखौ बिथांमोना आइडियाखौ लादों। हयथ' बे पलिसिया मानिबो जानो हागौ। जेरैहाय जोङो खौसे जानो सावरायगासिनो दङ, जयैनो दङ, खौसेयैनो जोङो सावरायनाया सोलिगासिनो दङ। जोंजोंनो ज' जाखानोसै होनै जोंनावनो होदो भटखौ बिदि होना होमबा। थिग बे खोथा खौसेथिनि नाम लानानै बिथांमोना बे पलिसिया हायाखिसै नालाय। दा नैबे पलिसिखौबो बिथांमोना बाहायदों जानांगौ। बे जयेन जानो थांगासिनो दं 7 BPF-नि टप लिडार। होमबा BPF-आवथ' अट'मेटिकेलि बे 7 थांमारोबाथ' जिर' जाहैगोन। दा गथिखे नोंसोरबो BPF खालामनानै लाब गैला। UPPL-आवनो ज' फैजोबदो। आरो नों गिदिर लिडारानो फैबायबा नोंसोरबो फैदो होननाय जाहैदों। बिसोर फर्मुलाया थिगैनो दं। राजनितिकआव डिप्ल'मेटिक पलिसिफोरखौ बेबादि बाहायनो हानांगौ। अब्ला पलिटिकेलनि बे जायनाखि गेम बेयो बिराद इन्ट्रेस्ट जायो रायजोफोरनि थाखायबो आरो कर्मि कार्यकर्ताफोरनि थाखायबो, लिडारफोरनि थाखायबो। अब्ला रायजो राजाफोरा गाइस, कालि फुजायाथ' सानथामसोल'सै नङा होमबा? नेनोसै फेरेंगानि बुंनाया बेसेबां सैथोआव ओंखारफैयो। जोंथ' रायजो राजा नालाय नेनांगौ जायो नङा होमबा? We shall have to wait whatever it will be appear as true or false। जोंहा नेखानांगौखा रायजो राजाफ्रा। फेरेंगा डाঙरिया जैतु কথা লৈ মিডিয়াৰ সন্মুখত আহি পেলাই প্ৰকাশ কৰিছে ৰাইজসকলৰ সন্মুখত। এইটো আমি
ট্ৰুথ না ফলস ওয়েট কৰিব দিৱালীত এই ৰিজাল্টটো পাই যাব বুলি তেখেতে মিডিয়াত প্ৰকাশ কৰি দিছে এইটো আমি ইন্তিজাৰ करना पड़ेगा हम তো मा सानो रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो बावहाय सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो BPF दोलोनि मानसिफ्रानो UPPL दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ आरो जागासिनो दङ साननैसो नोंथांमोना साननैसो उनाव सरप्राइज मोनसे माबा मोनगोन जोङो मा होनो काली फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों बेखौ जों काली फुजा समाव गावगोन गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन BPFआ चिरां जिल्लायाव कंग्रेसखौथ' आं मैयानो बुंखादों हाबायाव मोसानाय बैराथिनि आफाजों माने गुफुंनाय हाद्रि बायदिसो कंग्रेस जोंनि UPPLनि थाखाय बे आफायाव गसंफानाय माने दखना सिबनायाव जेरै माने हाद्रिया गुफुङो माबानि बे कंग्रेसनि माबाया बेफोरबायदि हालोरा BPFआ गैया नङा दङ बाथा देवानि सानैसो दङ आं गैया होनना बुङाखै गतिके बिसोरो हाजार बुंनायनि बाथ्राया गावसोरनि खोन्था बिसोर अपोजिसन हिसाबै बिसोरा बुंनो जेबो माबायानो गैया लामायानो गैया बे 4 बोसोराव जोंनि UPPL दोलोआ ओरैबायदि मानबगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावदों आरो शान्ति खौसेथि जौगाथायखौ लाबोदों जोंनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोदों हिन्दु मुसलमान सिख ख्रिस्टियान जैन फारागथि गैयै जों मोनसे समाज गायसनदों गावखौनो गाव बर'ना हारसाना राजबंशीना सुत्रधरना माबा हमनो हायै मोनसे जों समाज गायसननो हादों बेनिख्रुइ साबसिन दङ होनोब्ला सोरगोनि गाहायावनो दा BTR हालाम रिजनेलि सेन्टिमेन्ट जुदि बिथांमोना दङमोनब्ला हाग्रामाया दिनै माने अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंबाय थायामोन मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबा BPFजों कंग्रेसजों मालाबा BJPजों मालाबा गुबुन पार्टिजों लोगो नांनानै गावनि रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन किन्तु बिथाङा बेसेबां रिजनेल पार्टि बेखौ जोङो मिथिगौ दाखालि बियो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि खावलायनाय बायदियै गासैबो बर' हारिखौ खौसे जानायजों लोगोसे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदोंमोन बे समाव हाग्रामानि खुगानिफ्राय रिजनेल सोदोबानो ओंखाराखैमोन बिथां खाम्फा बरगयारी आरो बिथां रबिराम नार्जारिल' नङा 7 लिडारफोर नोंथांमोना नुबावाखै नुदों नुवाखै आरो नुनायबो नंलिया BPFआव थेंक इउ दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ